ओमफ्राय दा हेल' गाइसमोन, दायो आङो शुटिं खालामनो फैदों रैसु एक्ट्रिसजों, रैसुनि बिब' आङो। लोगोफोर, नायलांबाय थादो। दिनै फार्स्ट टाइम आं शुटिंआव सर्ट मुभियाव ओंखारबाय। जायाबाबो ओरैनो खालामनायनोसै आरोना। फार्स्ट टाइम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। लोगोफोर, शुटिंनि रेडि जानानै दङ नै दायो। रैसु एक्ट्रिस गाइसमोन। आं सिलिगुरियाव थांनांगौ ट्रिटमेन्ट एसे। बा बिमा एक्टरनि बिमाया इयो नै, बेनो एक्टरा, ओमफ्राय नै एक्ट्रिस। माबायो, बाख्नायो। 043। एक्सन। औ। 8043। 66। सिना जागासिनो दायो, बिसिनि पार्ट जागासिनो दायो। रुमफ्राव जेरैबायदि थायो। ओमफ्राय बोरैबा गोरा। माबा बानायनायसो मोनखायो, नोंनिखौ बानायनाय मोनखायो। औ, बिदिखौ खालामजायो। नोगोद मोखां सोमखायोलै। आं गिराङो मारैबा सिनायनाय। ममिथा। ममिथा बसुमतारी। मुसाहारि। नायनानै एसे। एक्टरनि बिमा। मोनसे जायगायाव शुटिं लाहैफिन फैनाय ओंखारबाय जोङो। थांफागोन आंबो। नै दायो बेयाव शुटिं खालामनो फैबाय दायो। नै गाइसमोन, दायो बिफां बारियाव लाफैबाय एक्टर एक्ट्रिस लोगो हमलायफैनाय। नै गाइसमोन, जोंहा जागासिनो दङ शुटिंआ। नैयाव लोगो हमफैनाय आरोना। औ। बरिया सिनारिया। माबोरै मोननै जाखो? औ, रेडि। नै बेनि प्रडाक्सन। रेडि, एक्सन। आंनि। मा नाम जागोनथाय मिथिया, प्रडाक्सननि नामखौ मिथिथ'वा दायो। नायलाय लोगोफोर, बिराद खस्थ' जायो, माने बुंनायाव माने बुंसनबाय थायो आरोना। आंबोथ' बुहुद बुंसनबाय थादों, जाथाराखै आंनियाबो। खनसेखौनो माने खननै खनथाम बुंफिनबाय थानांगौ जायो, बुंब्रबफ्लाङोना आरो बुंब्रबफ्लांनायजों लोगोसे बुंफिनबाय थानांगौ जायो। दायो नै दाबो खालामगासिनो, दाबो जोबा, मोनालायबाय, 2था जाबाय। माने रमान्टिक, रेडि। आंखौ नुदों दा? एक्सन। आं बिदि थांलाय फैलाय खालामबाय थानो बायो। हायोब्ला हाबा खालामना लाना हाबा खालामना लाबोदो। आं बिदि थांलाय फैलाय खालामबाय थानो बायो। हायोबा हाबा खालामना लाना हायोबा हाबा खालामना लाबोदो। हाबा खालामनांगौ ना दे होनबाय जेब्ला खालामना नायबा। गाइसमोन, दायो जोबथ'बाय शुटिंआ। दायो आंनि पार्ट दंबावो, ओमफ्राय दायो ओंखाम जानो थांसिगोन जोङो लोगोफोर दा नेक्स्ट टाइमाव। ओमफ्राय आंनि फैसिगोनलाय आरोना। नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ लोगोफोर। हटेलाव ओंखाम जानो फैबाय गाइसमोन। मा बाजारथाय इयो? बे मा बाजारलै? ओंखाम जानोसै दायो हटेलाव। ओंखाम जानानै दायो आंनि जासिगोन आरोना लोगोफोर। सुगाव गेटआव दङ जोङो दायो। आइदि जानोसै दायो। 2थासो जाबाय। नैबे हटेलाव ओंखाम जानोसै दायो। जोंहा सिमावसो जोंहा। नै ओंखाम जानो नागिरबाय दायो गाइसमोन। बै दहाय फैसा खरस खालामनाय खोथा बुंदोंना? ओंखाम जानो नागिरबाय दायो नै। नों बेबो जायोना? दायो जाखांबाय ओंखाम जाखांनानै थांनानै दायो आंनि शुटिं जासिगोन। लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे। नै गाइसमोन, दायो जोङो थांफिननो रेडि जाबाय। जाखांजोब्बाय, नै जाखांजोब्बाय बयबो। जाखांनानै दायो थांफिननो रेडि जाबाय शुटिंआव। स्टेन्ड आन्दायदों, बास स्टेन्ड, बास स्टेन्ड नागिरगासिनो। बहाय बास स्टेन्डआ? बास स्टेन्डआ बहा? बिसोर ओइथिं फैफिनबावलायबाय। ओइ इसोरनि उन उन थां हाबा। थांलाय फैलाय गिदिंलायबालाय बास स्टेन्डखौ नागिरबा मोना। बेसेबां हा थांगासिनो जोङो गाइसमोन दायो। ओमफ्राय मा होनोमोनलाय, गेटआव मा होनोमोनलाय, बास स्टेन्डआव मा खालामहैयो? बास स्टेन्डआव थांनानै मोनसे न' नागिरहैसिगोन खोमा। बेनि उनाव आंनि रल जासिगोन दायो। लोगोफोर, नायलांबाय थादो गाइसमोन भिडिअखौ। दायो जों थांगासिनो। नै बै बास स्टेन्ड नामा? बास स्टेन्ड मोनसिगौ आरो माने दहाय जों फैनाय बास स्टेन्डसो मोनफिनबाय। बैयो दहाय आंखौ लांफैनाय बास स्टेन्डसो मोनफैबाय। सुगाव बास स्टेन्ड, सुगाव बास स्टेन्डआव थांसिगोन दायो। ओमफ्राय बबेहाय लायोथाय आंनिया? मोनसे न'आव लासिगोन खोमा, आंनि रलखौ न'आव लासिगोन खोमा आरोना। गाइसमोन, नायलांबाय था बिदिबा। न'आ सावथालपारायावसो जासिगोनदांलै। नै सावथालपारा लामाजोंसो हाबबाय, सावथालपारा लामा। दायो आंनि न'आ सावथालनि न'आवसो लाहैसिगोन। गोरिबनि फिसा नालाय न' गैया। ओमफ्राय बेयावनो आंनि न'आ गोरिब। आंनि न'खौ नायदो माबायदि आंनि न'आ गाइसमोन। आंलाय गुन्दासोबाव। ए गुन्दानै। गुन्दा लिडार। एक्सखौ बोग्रायो गुन्दा। हा उसुं जावग्रा। दे बिदिबा गाइसमोन, नायलांबाय थादो लोगोफोर। दायो गाइसमोन, आंनि रला जोब्बाय। दायो अबाय लाहैबावो? एक्टर एक्ट्रिसफोरनि दंबावो खोमा, नायलांबाय थादो। आंनि दंना आंनि। औ, बेनि दङ, बेनि रल दङ। गुन्दा। आंनिया जोब्बाय दायो गाइसमोन, नायलांबाय थादो भिडिअखौ। असायसिनथारलै आंखौ आयो। दे र' देन्जार मोजां मोनखा आंखौलाय। दायो आंना रला जोब्बाय। दायो नैबेनि रल गाइसमोन। दायो नैबेहाय लासिगोन। नैबेहाय माने मामोनलाय, एक्ट्रिसखौ माबानानै एक्टरनिफ्राय माने बुलायलायनाय ना मालायनाय जागोननो। दायो नायलांबाय थादो लोगोफोर, एसे नोंसोरनोबो देखायना होसिगोन दायो। दायो जों इयाव शुटिं लासिगोन दायो। नैबेयावनो। ओमफ्राय बिनिफ्रायनो एक्ट्रिसखौ बोनानै लांगोन खोमा, रैसुखौ बोनानै लांसिगोन दायो। ओमफ्राय नैबे गुन्दा लिडार, गुन्दा लिडारा नै बिसोर फैगासिनो। नै नै फैगासिनो बिसोरो फिरफिलिजों। बै फिरफिलि आरोना, बैयो फैगासिनो। नै शुटिं जागासिनो नै गाइस। नै गारिनि दायो गारिजों फैगासिनो एक्टर एक्ट्रिस मोना। गुन्दाफ्रा लाखिसिगोन आरोना गाइसमोन। नायलांबाय थादो भिडिअखौ। जानांगौ जानाय दं नामा? शुटिं जागासिनो। नैबाव दोन, गारियाव थाब दोन दे। गाइसमोन, दायो दाबो जोबा। नै 5था जालायनोसै, माला थांबावगोन? मोनालायसिगोन आङो, लांफैग्राबो रावबो गैया। दायो मोनाबा आं माजों थांबावगोन? बे जोब्बाथाय बेनो लास्ट आरोना। बे जोब्बाथाय गैला। भइस दाबिं होनोसै आङो, बेनिफ्राय थांसै। फाइनालि गाइसमोन, दायो जोबथायबाय शुटिंआ। जोङो थांफिननोसै, भइस दाबिं लानो फैफिननांगौ आङो दायो। दायो थांफिननोसै, शुटिंआ जोब्बाय। लोगोफोर, दायो नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन। नेनानै थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै नायनो। लोगोफोर, भिडिअखौ नायनो थाखाय आसा खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोनखौ भिडिअखौ नाय, सापर्ट खालाम जोंखौबो।